माने जों सानैजों मोजां मोनलायो आंखौ गारनानै सप्तासे जाबाय दाख्लै हरनिखौसो आंखौ गारनांखादों बियो सिनायाखै बे आंखौ साला हिनजाव गदाय गोसोजों थारमाने आरो जों हिनजावसोखा हिनजाव गदाय गोसोजों दे Morning guys, hello everyone, welcome to my channel. So guys, asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं इसोरनो आंबो मोजाङै दं ओमफ्राय जोंहा फेसबुकआव आं मैयासो नुदों जास्ट भिडिअ बे भिडिअखौनो लाबोनो सानलायबाय हिनजाव गुन्दा ओंखारलायबाय जोंहा बिपिएफनिफ्राय आं बुङाखै दै बिपिएफनि पस्टआवसो लिरनाय नुदों आं बिपिएफनि होननानै ओमफ्राय आंबो मोजां मिन्थिया बेफोरबायदि पार्टियाव थानानै बोरै जाय थाखा फैसा दांनो मोना मेरला दांनो मोननानै बेफोरबायदि हिनजाव गदाय लालाबाय थायोबा बोरै जानोब्रा जोंनि बर' समाजाव माथो बिराद गाज्रि जागोन बेफोरबायदि जाथाय जायोब्ला बारै बारनो एथ' गिदिर फिसाला फिसाजोफोर थाखानानै बेफोरबायदि जाथाय जायोब्ला आरो बै हिनजावफ्राबो माबायदि थाखा फैसा नुबानो बोरै जायो बोरायानो जा बुरैयानो जा लालाय दोनखारलाय बोरै जानांगौ बिदिबालाय नायनानै जा मिनिनोबो ओंखारदों आङो ओमफ्राय दुखुबो मोनदों सिं सिं स' लोगोफोर बिदिबा नोंसोरबो नैबे भिडिअ क्लिपखौ नायबानो जाबाय दुनियानि हिनजाव गुन्दा सिला गुन्दा एक नाम्बार गुन्दा स्टप लायाखै आङो हा सिला जावजाबा ओंखार सिला गुन्दा दे स्टप आंखौ सिनायाखैनो दुनियानि एक नाम्बार गुन्दा नोङो सिला सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोङो साला आं लिंहरदों बेसेबां खारगोन नोंलाय गुन्दा खारबाखौ आंखौ सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोंनि थाखाय बिबो ओंखाम जायाखै नों फैनायनिफ्राय आंनो मानो गस्ला खम दोनदोंलै आं खारगोन नामा जाम्बि नामा गुन्दाखायथ' नों खाना फैदों एक नाम्बार सिला गुन्दा नोङो सोरलै सोरलै आंनि रुमावलै सोरलै रुमाव नोंनि हिनजाव लाबोनानै लावफैग्रा रुमाव थांबाय जों बबेयाव बैयाव नोंनि न'खौ सावना होगोन आंखौ सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोङो सियारथिया बुख्रुबनानै नोंखौ थाखा फोनांगोन आं र' मबाइलनि समाय ये बाथ्राखौ खिन्थु न'आव जेबो मिथियाखै मानो आंखौ गारनो सानदोंमोन ना मान सनमान गैयि साला हिनजाव गिबिजोंनो मोजां संसार जानो हायाखै नोङो आं दा दुइ नाम्बार सोरबा नङा जाद जाम्बि मा जाम्बि मान सनमान गोनां हौवाया बिदि नङा लाजिनो सोलों नोङो ओरैबा ओरै फारसेयाव थाथिंबायनानै साला गुन्दा देखायदा हा नङा जेबो नाङा आङो लोगोखौ लिंहर थांनो नागिरदों लोगो लिंहर र' थांनि जेबो खालामनो नाङाखै दे जेबो खालामनो नाङाखै नोंसोरनि फारसे सुइस अफनो र' किसनखौ लिंहरदों आं किसनखौ लिंहर जेबोखौ नङा माने जों सानैजों मोजां मोनलायो आंखौ गारनानै सप्तासे जाबाय दाख्लै हरनिखौसो आंखौ गारनांखादों बियो सिनायाखै बे आंखौ साला हिनजाव गदाय गोसोजों थारमाने आरो जों हिनजावसोखा हिनजाव गदाय गोसोजों दे जेबो गिनांगौ गैया नोंबो गुरनांसोगोन बेहा बियो आंनि हौवाया हिनजाव गदाय लानानै खारदों र' आं मानसि लाना फैदों हजोंनिफ्राय रङियानिफ्राय ओमफ्राय आं गारिजों फाथायहरबाय नोंनि फट' मारानिया कि सुइस अफ एसे दाल' नों मा सिखादों आं बिदि खालामनाय दे नोंबो गनाय नङा नोंनि लोगोफोरबो गनाय नङा बेथा सिला मा बिदिखौ खालाम मा खालामा नोंखौ बेसेबां होगोन आं बेथा बिदि दाउखौ खालामलाबाय नामा मा दाउखौ खालामा मा फनासैस' नोंनि थाखाय ओंखाम जायाखै बे नों फैनायनिफ्राय फेसबुकाव होनाय लोगो लोगो साला बे मानसिखौ सोरबा सोरबा आं अननानै आं फेसबुकाव होदों नोंखौ मानसि मोजांसो सानदोंमोन आं सिला एक नाम्बार नोङो खारालै मा खारालै जों मोनखाबाय सिलानिखौ नों सिला खोन्थादों मबाइलाव नोंनि न'आव थांबाय जों खोन्थादों नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै एसेबाबो बुजिखाबाय बोरै जादों गथ'नाया मोजां जादों भिडिअ खालामनाया बिदिनो शेयार खालामनांगौ हिनजाव गुन्दाफोरखौ ओमफ्राय आरो हिनजावफोरखौबो खालामनांगौमोन हायोबा बै हिनजावखौबो हौवा लाग्रा हिनजावखौबो हौवा गदाय लाग्रा हिनजावखौबो खालामनांगौमोन हायोबा बेबायदिनो खालामनांगौ हमै थिगसे बुनानै साला
गथ' गथाय थाखानानैबो बेफोरबायदि जाथाय जायोब्ला बिदिखौ होखानांगौ होनानै भिडिअ बानायनांगौ बास होमबासो गाज्रि नां ससियेल मिडियानि पावारखौ मिथियाखै बिसोरो ओंखारनो हायै बायदि खालामनांगौ सालाफोरखौ बारे बारे खनसे नङा खननै नङा बिदि बारे बार खालामबाय थायो पार्टियाव थानानै स' लोगोफोर आं बांद्राय गोबावबो बुंनो सानाखै भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय लाभ इउ टु अल बाय बाय